खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय। दिनै 16 डिसेम्बर 2022 बाराय जाबाय शुक्रबार। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। आसामाव सिलाइ फालांगिरि खालामदों। आसामनि कार्बि आंलं जिल्लानि सिङाव थानाय गुबुन गुबुन ओनसोलनिफ्राय आयेननि बेरेखा सिलाइ आरो सिलाइनि गुलिफोरनि फालांगिरि खालामग्रा सानै सिलाइ फालांगिरि सुबुंखौ पुलिसा एरेस्ट खालामदों। सासेखौ दिपुनि दिलाजिनिफ्राय एरेस्ट खालामदों आरो गुबुन सासेखौ ताराबासा डकमकानिफ्राय एरेस्ट खालामदों आरो बिसोरनिफ्राय गोबां पिस्तलबो बोखांनो हादों। हमजानाय सानै सुबुंनि मुंखौ खौरां मख'नाय जायाखै। बुरलुंबुथुर दैमानिफ्राय गुवाहाटी पुलिसा गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय शुक्लेश्वर मन्दिर गाथोनाव सासे 45 बोसोर बैसोनि सुबुंनि गोथै सह'खौ बोखांनो हादों। नाथाय बे सुबुङा माबोरै दैमायाव थैना थाखो ना सोरबासो बुथारनानै गारना दोनखो बेखौ दासिमाव गुवाहाटी पुलिसा रोखा खालामथ'नाय जायाखै। दा बे जाथायनि सायाव गुवाहाटी पुलिसा केसखौ लानानै जाथायनि सायाव नायबिजिरगासिनो दङ। थैनाय सुबुंनि मुङा जाबाय राजकुमार अग्रवाल। gwthar जुलिया सोलिबाय थानाय समावनो गिथाव बाथाव ब्लास्ट जानायजों गासै 7 सुबुङा थैहां जादों। उत्तर प्रदेश रायजोनि हामिरपुर जिल्लानि सिङाव थानाय लिंगा गामियाव जुलि जाबाय थानाय समावनो गिथाव बाथाव गेस सिलिन्डारा ब्लास्ट जानायजों अर खामनायजों गासै 22 सुबुंफोरा गोब्राब जोखोम जादों। जोखोम जानायफोरनि गेजेराव गोबां गथ'फोरबो दंमोन आरो बे अरखौ गेस सिलिन्डारा लिक जानानै ब्लास्ट जानानै खामदों होननानै गोबाङानो बुंदों आरो बे जाथायाव 7 सुबुंफोरा थैहां थासारियाव दंगासिनो दङ। अदेबानि बिसोरखौ गाज्रि थासारियाव फाहामसालियाव फाहामथायगासिनो दङ। हस्टेलनि फरायसुलिफोरा सासे हेड मास्टारखौ इनाय गाग्लोबदों। कर्नाटक रायजोनि मान्डिया जिल्लानि सिङाव थानाय श्रीरंगपटना टाउनाव सासे सोरखारि फरायसालिनि हेड मास्टारा हस्टेलनि सासे फरायसुलिखौ गाज्रि आखु खालामनानै मिसबिहेभ खालामदोंमोन। उनाव बे जाथायखौ हस्टेलनि फरायसुलिफोरा खौरां मोननानै हस्टेलनि फरायसुलिफोरा प्रिन्सिपालखौ अदेबानि हेड मास्टारखौ गाग्लोबदों आरो हस्टेलनि फरायसुलिफोरा हेड मास्टारखौ पुलिसनो हरनाय जादों। फरायसुलिफोरजों गाग्लोबजानाय हेड मास्टारनि मुङा जाबाय चिन्मया आनन्द मुर्ति। सासे फोरोंगिरिनि थाखाय सासे फरायसुलिया बिल्डिं गोजौनिफ्राय बारजुमदों। उत्तर प्रदेश रायजोनि कानपुराव सासे 10 थाखोआव फरायबाय थानाय फरायसुलिया फरायसालियाव फोरोंगिरिजों रायजानानै लाजि मोननानै फरायसालिनि बिल्डिंनि टेरेसनिफ्राय हरखाबै बारजुमनानै गोब्राब जोखोम जादों। उनाव बे फरायसालिखौ फाहामसालियाव लांनाय जादों। बे समाव बे फरायसुलिखौ गाज्रि थासारियाव फाहामसालियाव फाहामथायगासिनो दङ। बिल्डिंनिफ्राय बारजुमग्रा फरायसुलिनि मुङा जाबाय शिबानी। gwthar जुलिनि सानखालिनो हिनजाव गोदाननि बिफाया अबथिरायै जिउ गोमादों आरो हिनजाव गोदाननि बिफाया जिउ गोमानायनि थाखाय बिसोरनि जुलिखौ केन्सेल खालामनांगौ जादों। उत्तराखन्ड रायजोनि आलमरायाव जुलिनि मेहेन्दी फांसना सोलिबाय थानाय समावनो हिनजाव गोदाननि बिफाया मेहेन्दी फांसनाव मोसाबाय थानायावनो हरखाबै गोलैनानै अबथिरायै जिउ गोमादों आरो बेखौ फाहामसालियावबो लांनाय जादोंमोन, नाथाय रैखा खालामनो हायासै। आरोबाव फिन tukra खालामनाय जाथाया सोराङाव फैदों। कर्नाटक रायजोनि बागालकटआव सासे 20 बोसोर बैसोनि दुथां फिसाज्लाया गावनि असे बिफाखौनो बुथारनानै बिनि गोथै सह'खौ tukra खालामदोंमोन। उनाव बे जाथाया सोराङाव फैनानै पुलिसजों एरेस्ट खालामजादों। हमजानाय दायनिगिरि दुथां फिसाज्लानि मुङा जाबाय बिटाल आरो बुथारजानाय बिफानि मुङा जाबाय पारशुराम। बिटाला गावनि बिफाखौ जौनि सायाव बे जाथायखौ खालामदों होननानै मिथिनो मोननाय जादों। आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफोराव आयेननि बेरेखा ड्राग्स फालांगिरि खालामनाया सोलिगासिनो दङ आरो ड्राग्स फालांगिरिनि बेरेखा आसाम पुलिसा गोख्रों थांखि लागासिनोबो दङ। बेबायदिनो आसामनि करिमगन्ज जिल्लानि सिङाव थानाय नाग्रा ओनसोलाव आसाम पुलिसा गंसे गारिनिफ्राय 22 कोटी रांनि ड्राग्सखौ बोखांनो हादों। लोगोसे बे जाथायावनो लोब्बा थानाय गासै 2 ड्राग्स फालांगिरिखौबो पुलिसा एरेस्ट खालामदों।
हमजानाय सानै ड्राग्स फालांगिरिफोरनि मुङा जाबाय काबिर आहमेद आरो गपेन्द्र दास। दा बिसोरखौ एरेस्ट खालामनानै आयेननि बायदि एबा जोबथेसालिनि साजा फोसावनाय जासिगोन। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिनोमोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।